हाय फ्रेंड्स नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे आंनि बे राजाबि ब्लग चेनेलाव बरायनाय थाबाय। बहुत गोबाव सम जाबायमोन भिडिअ लायैया, 1 वीक जाबाय माने भिडिअ होयैया आङो। दायो माने थांनो नागिरदों दिगियाजुलियाव दुकाननि माल लायनो आरो बायदिसिना माल लानो नागिरदों। नायलांबाय थादो भिडिअखौ। माने भिडिअ आपल'ड होयैनि जाहोनानो जाहैबाय जोंनियाव माने नेटवर्कनि बहुत प्रब्लेम दङ नालाय। टावार पस्ट खाथियाव गैया, खमसे खम 20 किलोमिटार्स गोजान जायो आरो टावार पस्टआ बेसेबांसो गोजानावसो दङ। माने लामाफ्राबो मोजां नङा आरो बिदि नेटनि थाखायनो भिडिअ होनो हायाखैमोन। खमाव माने आङो मोननैसो भिडिअखौ आपल'ड होबाय बेयावनो बहुत खस्थ'नि गेजेरजोंबाबो, होमबाबो माने बहुत टाइम नांगौ जायो आरो टाइम माने खमसे खम मोनसे भिडिअनि थाखाय सर्ट भिडिअ माने एटलिस्ट 5 मिनिट्सनि थाखायनो 2 आवार्स 3 आवार्स नांगौ जायो आरो आपल'ड जानो थाखाय। बेनिखायनो भिडिअ लायाखैमोन आङो, दिनै लानि। नायलांबाय थादो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। नायनो हागोन लोगोफोर, दिनै माने बाइकजों थांनाय जानाय नङा, गारिजोंसो थांगोन आरो ना। मालफोर लाबोनांगौ नालाय ओंखायनो गारिजों थांनोसै। नायनो हागोन नोंथांमोना, नै बेजोंनो थांगोन आरो ना, बेजोंनो थांगोन। कुल स्टार्ट खालामदों आङो, नै दासो स्टार्ट होदों आरो थांबाय थानि आवगायनि लोगोफोर ना। नायलांबाय थादो भिडिअखौ। स' फ्रेन्ड्स दायो आङो गारि सालायबाय आरो ना। नै लामाया बहुत गाज्रि, माने नयस पलिउसन बिराद जायो, गारिया बोराय जाहैबाय नालाय बहुत हारला जायो, दावरावथार। लामायाबो बिराद गाज्रि, नायनो हागोन। लकेल रड नालाय नै अन्थाइ ख्रां ख्रां खुंख्रां गोजा, गारियानो सिरिखौनो थाया दसेबो, माने दावरावल' जायो आरो ना, बहुत दावराव नै लामा गाज्रिनि थाखायनो। स' फ्रेन्ड्स फैयै फैयै नै दासो लामा मोजां मोनदों आरो ना। नै बहुत गोजान, माने बिराद गोजान फैनानैसो माने दासो नैबेखिनियावसो टावार पस्ट दङ आरो ना। नै बेयाव बेखिनियावसो दङ, बिराद गोजान जायो, ओंखायनो नेटआनो नाङा। भिडिअ आपल'ड होनो सानबाबो खमावबो 2 आवार्स 3 आवार्स माने गसंना थानांगौ जायो आरो होमबासो माने मोनसे भिडिअ आपल'ड होनो हायो। फ्रेन्ड्स नै अखा जाबाय दानियाबा, बाइक लाबोनाय मोनबाथाय एसे जामब्र'खाबायमोन आरो मोनहैलामोन जायगासिम। नै अखा जाना होबाय, नायनो हागोन बागान मोनफैबाय आरो ना जोङो। नै बागान लामा, नै अखा हाबाय, बिराद गोसा हाबाय अखायाबो। नै फारसेथिं गारियाबो इथिं ग्लास हुगारनायानो जाया। मा खालामनो, लासै लासै थांबाय थानोसै लोगोफोर। फ्रेन्ड्स साहा लोंदों, नै साहा दुखिया मोनसे साहा, ओमफ्राय पेटिस मोनसे जाबाय, जाखांबावबाय आरो ना। होमबाबो लाबावबाय भिडिअनि साहा मोनसे, उपाय गैया साहा गोनजा लोङाबानो। बे मोनसेखौ लाबाय आरो नैबे मोनसेखौ। नै लोगोफोर दखानाव मोनफैबाय दायो, नैबे मोनसेखौ लानो नागिरदों। नैबे गेसखौबो नायदों आरो ओमफ्राय दा नैबेखौबो नायदोंमोन, मा जायो मा जाया। नैबे मोनसेखौथ' लांनाय जानाय नंला, बेखौसो नायगासिनो आरो नै खुलिगासिनो। मार्केटिं जोब्बाय नै लोगोफोर, दानियाबा थांनोसै आरो इथिं टावाखौ नैखौ लाबाय, बेनिफ्राय इथिं जाजोब्बाय आरो नैबेखिनिल'। ओमफ्राय माखासे बुस्थु न'आव दंखाजोबो नालाय बेफोरखौनो इउज खालामनोसै आरो जाबाय। स' दायो थांनोसै आरो लासैनो ओंखारलांनोसै। नै दखाना बेनोमोन। फाइनालि लोगोफोर खरस खालामनाया जोब्बाय नालाय दायो माने थांनो ओंखारबाय आरो हटेलाव दङ आङो। चावमिन जानानै ओंखारलांसै आरो नोंथांमोना नायनो हागोन। नै लोगोफोर बेखिनिखौनो जानानै माने न' फारसे आवगायलांसै आरो ना। बिथिं मानसिफोरबो दङ नै हटेलाव। सानदोंसो मा जाम्बा जाम्बा भिडिअ खालामलाबायदो बियो होननायनि ना। स' लोगोफोर जेखियानो जाया माने भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लाभ इउ अल, बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर।